हेल' गुड मर्निं गाइस। नै एसे मर्निंनि जानो लेंहरलायबाय। मा मा ओंख्रि संदों एसे नायसै लोगोफोर, नायलांबाय थादों नोंथांमोनहा। मा मा ओंख्रि संदों नुसिगोन आरोना लोगोफोर। दे नायलांबाय था नोंथांमोनहा। आं दा ओंखारबोबाय आरोना लोगोफोर, जानो मर्निंनि ब्रेकफास्ट जानोसै ओंखारलांसै आरोना। नायदो लोगोफोर, मा ओंख्रि मर्निं ना। नै माबासो, मा होनो, आलुजों नाजोंसो दे लोगोफोर। नै बेलाय आलुजों नाजों, मानो होनबा बेजोंनो जानोसैलाय मर्निंनि ब्रेकफास्टखौ ना मा होनो लोगोफोर। अब्ला नायलांदो नोंथांमोनहा। नै मर्निंनि ब्रेकफास्ट एसे जानानै लानोसै, बेनि उनाव थांसै हाजिरायाव ना। जाग्रोबाय हारसिंनो ओंखामखौ गावआनो जाग्रोलाय, हारसिं जानाङा, हारसिं जालाबायदो। जादो जादो फैदो। ओंखाम जाखांबा खिनोसैसो स्कुलाव थांनो। आं दा जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर, जाखांबाय लोंखांबाय। एबार आङो रेडि जानोसै आरोना, ओंखारनोसै। अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनहा। अब्ला लोगोफोर, आं नै दा गानसै जोमसै ओंखारलांसै आरोना। माथो खालायनो, नङा होमबा? उफाय गैयाना, हाजिरा मावनानै जाग्रानि फिसा हाजिरा खामानियाव थांनांगोन, नङा होमबा लोगोफोर? अब्ला आं दा ओंखारगासिनो दङ, नायलांदो नोंथांमोनहा। आं एसे अखा हाजानो गिनानै रेइनकटबो लाखानाय जादों लोगोफोर। नैबेलाय नै रेइनकट बोनखाबाय आङो। दा आं बेखौ गारियाव आलायनानै लानोसै लोगोफोर, नङाबा अखा हाबा दिगदार जागोन नालाय। आं गारियाव आलायनानै लानोसै दे लोगोफोर। फुलाबो ओरैबायदि रानजोबनानै दङ लोगोफोर, नै अखा मोननानैसो मोजां जाबाय आरोना। नै फुला रानलाजोब्बायमोन, अखा मोननानैसो मोजां जाबाय लोगोफोर। नै बेफोरथ' गैला, नै बे थिगैनो दङ। नै बेफोर रानजोब्बाय आरोना लोगोफोर फुला। माथो खालायबावनो, उफाय गैया, नङा होमबा? दा एथ' सान्दुं जादोंमोन, नै दा अखा मोननानैसो मोजां जाबाय आरोना लोगोफोर। अब्ला दे, बे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै लोगोफोर, बाय बाय।